गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव। लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि खौरांखौ नायलांनि। गिबि खौराङाव दङ आईसीसी T20 वर्ल्ड काप 2022 नि सेमिफाइनालाव इंलेन्डजों 0 उइकेटआव जेननानै बिदाय लानांबाय भारतनि क्रिकेट हानजाया। T20 क्रिकेट वर्ल्ड कापनि सेमिफाइनाल मैचखौ भारतनि हानजाया इंलेन्ड हानजानि आखायाव 0 उइकेटजों जेनबाय। वर्ल्ड कापनिफ्राय भारतनि हानजाया आउट जानायाव भारतारिफोरनि गोसोआ बायग्लिदों। मख'नो गोनांदि आईसीसी T20 वर्ल्ड काप 2022 नि फाइनाला पाकिस्तान आरो इंलेन्डनि गेजेराव जासिगोन। गावनि बिफानि जिउखौ रैखा खालामदों फिसाजोआ। खैफोदनि समाव इसोर महरै हेफाजाब होदों बिफाखौ। बिहारनि बारग' मन्थ्रि लालु प्रसाद यादवनि फिसाजो रोहिणी आचार्यया बिफानि थाखाय किडनि दान होदों। गावनि बिफानो किडनि दान होना बिफाखौ रैखा खालामदों। रोहिणी आचार्यनि बे गेदेर सुबुंथिया हादरनाङै बयजोंबो बाख्नायजादों। दरं जिल्लानि बारग' एसपि दला पिएसनि असि आरो डाक्टरखौ पुलिसआ हमदों। दरं जिल्लानि बारग' एसपि खौ 1.5 लाख रां घुस लानायनि थाखाय आरो दला पिएसनि असिखौ 5 लाख रां घुस लानायनि दायाव हमबाय। पस्टमर्टम खालामनायनि रिपर्टखौ गाहामै बानायनि जाहोनावनो डाक्टरखौ पुलिसआ हमदों होनना मिथिनो मोन्दों। जोबोद दुखुनि खौरां। क'क्राझार जिल्ला मुथुपारा गामिनि थागिबि बारग' एनडिएफबि बिरदाव मुसाहारि आरो बे बुहुमाव गैलिया। बर' हारिनि मोननांगौ मोनथायनि थाखाय गोलाव सम आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय दावहारु जोहोलाव बारग' एनडिएफबि बिरदाव मुसाहारि उरुफे एमके राजआ बे बुहुमाव आरो गैलिया। क'क्राझार सहरनि खोला फारसे 10 किल'मिटार जानथायाव थानाय मुथुपारा गामिनि थागिबि बारग' एनडिएफबि एमके राजआ थांनाय माखासे समनिफ्रायनो किडनिनि बेरामजों नाख्रेबजानानै दङमोन। किडनि बेरामनि फाहामथायखौ गुवाहाटी जिएमसिएचआव आरो बङाइगाव लाउवार आसाम हस्पिटालाव फाहामथाय लानायनि उनाव एसे आराम हालोदाव फैनानै न'आव दङमोन। नाथाय हरखाबै देहानि जेंनाया लोरबां जानायनि उनाव कचबिहारनि डक्टर शुभम नार्सिं ह'मआव थिसनफिनो होननानै मिन्थिनो मोननाय जादों आरो फाहामथाय लागासिनो थानाय समाव देहा फाहामगिरिया देहानि थासारिखौ फाहामथाय होनो हानाय नंला होननानै मिन्थिहोनायनि उनाव गावनि आंगो न' फारसे लाबोनाय समावनो बिथाङा बे बुहुमनिफ्राय गावनि आंगो बिसि रिंकि मुसाहारि आरो सानै जावजा फिसाजो भुमिका मुसाहारि आरो प्रेमिका मुसाहारिजों लोगोसे नखरनि बाय बाहागि गासैखौबो नागारनानै अरायनि थाखाय जोबथाहांबोयो। बिथांनि अबथिरायै जिउ गोमानायखौ नखरनि सोद्रोमाफ्रा गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बारग' एनडिएफबि सोद्रोमा आरो दैदेनगिरिफ्रा गोथौयै दुखु मोननाय फोरमायो आरो सोरगोआरि बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव थानो जायगा मोनो बेनि थाखाय इसोरनाव आरज गाबो आरो मैया बिथांखौ जोबथा बिदाय होयो। बिपिएफ राजखान्थि दोलोनि थाखाय गाज्रि खौरां। क'क्राझार जिल्लानि 10 नं देबरगाव बियाबनि बिसमुरि प्राइमारि कमिटि इउपिपिएलनि सिङाव दोलोआव हाबनाय हाबाफारि बानजायदों। मख'जाथावदि इउपिपिएल दोलोनि गोबां रायजोनि जौगाखांआरि हाबा मावनायखौ नुनानै आरो मोजां मोननानै बिसमुरि पिएचडिसिनि बेन्दोंआव थानाय गं 27 गामिनिफ्राय गं 16 नखरफोरनि गासै 29 सोद्रोमाफ्रा इउपिपिएल दोलोआव हाबफैयो। हाबफैनाय गासिबो सोद्रोमाफ्रा बिपिएफ दोलोनि सोद्रोमामोन। हाबफैनाय सोद्रोमाफोरखौ बिसमुरि हाथाइनि साखाथियाव थानाय पिएचडिसिनि मावखुलियाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों इउपिपिएल दोलोनि बिबानगिरि बिथांमोनहा बरनानै लायो। क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव 22थि बड'लेण्ड मुंख्लं गल्फ काप जोलुर बादायलायनाया मैयानिफ्राय जागायजेनबाय। बे बेखेवजानाय गेलेनाय बादायलायनाया चिरां जिल्ला बिजनी फेरेंगा एफसि आरो क'क्राझार जिल्ला कसुगावनि बनजार एफसि मोननै हानजानि गेजेराव थाङो। गेलेनायाव कसुगाव बनजार एफसिआ 2 गल, बेराफारसे बिजनी फेरेंगा एफसिआ 1 गल सोनो हायो। थामहिनबा बनजार एफसिआ फेरेंगा एफसिखौ 2-1 गलाव फेजेनना देरहासार जानो हायो। गेलेनायखौ बेखेवना होयो 30 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। मख'जाथावदि बे बड'लेण्ड मुंख्लं गल्फ काप जोलुर बादायलायनायखौ बर' हारिनि आलादा रायजो सोरजिनायनि सोमावसारनायाव गाव गावनि आगोमा जिउखौ बावसोमनाय मुंख्लं बिथांमोनखौ गोसोखांनानै आरो बिथांमोननि मावथाया जाहाथे माहारिनि गेजेराव अरायसम थांनानै थायो बेखौ नोजोर होनानै खुंबाय थानाय जायो। बे बादायलायनायाव चेम्पियनशिप हानजानो मोनसे ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां आरो रानार्स आप हानजानि थाखाय मोनसे ट्रफिजों लोगोसे 50,000 रां आरो साबसिन गेलेगिरिनो मोनसे ट्रफिजों लोगोसे 5,000 रां बान्था होनाय जागोन। हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि एम रेवरेवा नार्जारि आरो एमसिएलए राजिब ब्रह्म, एमसिएलए दनेश्वर गयारि, एमसिएलए मन्टु बर' बिथांमोना लोगोसे क'क्राझार ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा बे बेखेवजानाय गेलेनाय बादायलायनायखौ नायफैयो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गेलेमुनि खौरां। मैया हरनि इन्डियान सुपार लीगनि गेलेनायाव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि हानजाया एटिके महन बागान एफसिनि आखायाव 1-2 गलाव जेनदों। मख'नो गोनांदि दासिम आईएसएलनि मोनद' गेमावबो जेननानै आईएसएलनि जोबथि फारियाव जायगा आवग्रिनानै दङ नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि हानजाया।
गुबुन फारसे हायद्राबाद एफसिआ मोनद' गेमाव मोनसे ड्र, मोनबा देरहाना 16 पइन्टजों गिबि सारियाव जायगा आवग्रिना दङ। रादाबा एसेनोसै लोगोफोर, रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।